सेंग्राफोरजों लाइन मारिबा दामि दख'ना गाननानै ओंखायनो दोनबाय लोगोफोर जियानो जा लाबोबाय दख'नाया दे नै हाथायानो लोमाखै लोगोफोर दख'ना मोननो थांगासिनो दा मालाय लोगोफोर जियानो जा जोङो दा दख'ना बायनो थांनायदों बेनि दुर्गा फुजानि दख'ना बिराद दावराव खालामगासिनो मालाबानिफ्रायनो बुगानानै गाबां न'आव थांनो ओंखारहां जागासिनो दख'नानि थाखायनो मानसियानो दिनै लायनो थांथारनोसै ओरैनो आइजां बे खनसे नायदो दख'ना मोनगोननि खुसिखौ नायलाय दख'नाखौनो गाननो रोंलायलायलानो नै आखु दाखुजों फाग्लासो जियानो जा लोगोफोर जों थांनोसै दख'ना बायनो हाथायावसो बायगोन दै लोगोफोर सिगाङो बुंदोंमोन आङो मिथि कृष्णआव थांनो होननानै खिन्थु आंना टाइम गैया एकदमबारे सम गैया दा आंनाबो बिजनेस दङ खामानि दङ बाइकनि डिलार माबा माबि एकदम सम मोना जायो आरो ना लोगोफोर दा दुर्गा फुजानि सिजन जोंनाबो एसे बिजनेसफोरा बारा जायो नालाय फाननो गोनां जायो एसे बुरजायैनो ओंखायनो सम मोनाखै मैयाबोथ' सम मोनखायाखै मैयाथ' टटेल सानसेयावनो 11 खान ना बेसेबा फानखादों मैयायो 10 खान ग्रोब जादों मैयायो सानसेयावनो गारि फाननायानो आरोना ओंखायनो सम मोना जायो आंबो ओंखायनो दा दसे सम टाइम दिहुननानै जेनेबा 1 घन्टा 2 घन्टासो बेजों थांब्रबना दख'नाखौ बायना होफैनोसै बे आरो आंना खामानियाव थांफिनलायनोसै डिलाराव आरोना थ' बाइक नांगौबा कन्टेक्ट खालामदो दा लोगोफोर दामा खमायबाय टेक्सआबो खमायबाय नालाय सिगां 28% GST टेक्स दानोमोन ओमफ्राय दायो 18%ल'सो GST टेक्स दानो दायो गारिनि दामा 16,000 17,000 माबेबा गारिया 20,000 गाहाम खमायदों थ' टेनसन गैया खम दामावनो मोनलांसिगोन नोंथांमोना थ' सोरबा बेखौनो थगायनो हानाय जे दुर्गा फुजानि अफार होदों होननाय एक्सुवेलि बे दुर्गा फुजानि अफार नङा लोगोफोर बेयो डाइरेक्ट कम्पानिनिफ्रायनो टेक्स खमायनायनि थाखाय दामा खमायना फैखादों थ' बेनो आरोना रियेलिटिखौ खिथायो आं नोंथांमोननो गारि नांगौबा कन्टेक्ट खालाम रिसेपसनाव नाम्बारा दङ स्क्रिनावबो दङ नाम्बारा थ' कन्टेक्ट खालाम थाबैनो दे थ' नायलांबाय थादो बिदिबा नोंबाजिनि दख'ना बायना हैनोसै लोगोफोर ना मा बुङो दख'नाखौनो गाननो रोंलियानो नै लोगोफोर गाबख्रावगासिनो फाग्लासो 3 घन्टासो लाबाय मा जागोन बेनोसो आरो दा फुजानि दख'ना गानोनो बेयो दख'नाखौ गाननो रोङिया जागोन दावराव खालामगासिनो दाख्लैनिफ्राय बुगानानै न'आव थाङां मायांसो जागासिनो ओरैजाय आंहा सम मोनाखै खामानिया बेस्थ' जादों बुगानानै न'आवसो थाङां मायां जागासिनो मानसिया ओमफ्राय दख'ना मोनैनि जियानो जा लोगोफोर थांसै नायलांदो मा दख'ना बायो बेसेबां दामि बायो नायदो जोबजासिम नायदो दे लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर गरेस्वर थ' जोङो दख'ना लांसै दायो बेनि थाखाय दखानाव बायजायोमोन खिन्थु आं सम गैया हाथायावनो थारतारि बायब्रबनानै थांसै बेयावबो दुर्गा फुजा जायो लोगोफोर गरेस्वर बियो बेसेबां बायगोन नोंलाय 3,000 आब' मिथिनायाव थांनो नागिरदोंमोन बेयाव थांबाथ' 5,000 6,000 एसे माबानो हागौमोन खिन्थु दायो मा जायो आंना एकदम जे टाइम लानानै माबानो हाया थारमाने बायनो हाया आं दा गरेस्वराव आंनिया ब्रान्सआ बेयाव नालाय डिलारा थ' बेयाव फैनायावनो मानसिखौ लाबोफाबाय हाथायावनो बायनोसै होननायखाय बेनिफ्राय लाना थांसै आरोना लोगोफोर थ' नायनोसै ओइ नैथिं फै नागिरना मोनलायलाङा गरेस्वर हाथायाव हाबबाय थाया नालाय ओंखायनो उपाय गैया बायनोसै मा होनो नङाबा बुगाना गाबनानै न'आवसो थांनो ओंखारबाय थायो ओंखायनो दिनै सिरि खालामना दोनसै भलिउमखौ ओरै स्टप खालामना दोनसै दिनै लोगोफोर उपाय गैया दख'ना लाग्राया नै नायथिंबाय थाबाय जि मानसिफोर आयौ दख'ना बायनो नै नायना लोगोफोर देनजार मानसिलै बेनो बेयो लोगोफोर आन्दायबायनो मा मोनसेयाव लानो जागासिनो एकदम बिथिंबो नागिरगासिनो दख'ना दखानाथ' मेरला दङ आमदानि दख'ना दखान मायाव लायो दाबोरो हाबदो गांसे नायलागासिनो दिनै फुजानि दख'ना बायनो फैदोंना मानसिफ्रा लोगोफोर एकदम ओमफ्राय दख'नाबो जा बुरजाखा माने दखानफ्राबो मेरला दखान मानसि गैयैयाव हाबदो नोङो नामा ओइथिं नायनो खनसे नायनोसै नायदो खिथु उनसो लाबाय थाबायलां जिउखौ उपाय गैया नायदो जाम्बि नै बिथिंबो दख'नानि जोब गासिबो लोगोफोर खम दामिसो नायदोनो बे खम दामिसो मोजांलै 500 थाखानि दङबा देखायना होबा हामगौलै आरो खमसिन खारग'नायनि होनदो
समायबाय जाम्बि लादो हा लादो लायोबा खैखान लाङो लांजोबदो नोङो बासि बासि गांब्रैसे होनदो नायलायबाय लोगोफोर नै जास्ट नायदों दै ओमफ्राय दायो माखौ लायो देखायगोन आं लास्टथाराव दे लोगोफोर बेनि थाखायनो दावराव खालामबाय थायो नालाय बियो न'आव सामफ्रोमबो ओरै लाना नायलाय खनसे नायनां बोरै नुदों मोजां नामा लादो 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 मोजांसो मोजां नुबाय ओमफ्राय आरो माखौ लायो लाबावदो गांसेखौ दे गांनै लाबाय लोगोफोर बे नायदो थुफ्ला थुफ्लि नायलांगासिनो होनबालाय लामा लामा गांनै लाबाय गांनै ओमफ्राय दा न'आव थांनानैसो देखायनोसै आनबक्सिं होनदो लोगोफोर दे माखौ माखौ लाखो नुगोन ओमफ्राय बेसेबां दामनि खिथागोन आं नोंथांमोननो दामिथ' नंखाया बुस्थुआलाय दाय देखायगोन दै मा होनो सिस्लाय गोजौ सिस्लाबायलै केमेराया नुबाय दा नै लोगोफोर मालाय मिनिनायानो जोबलाबायना दख'ना मोननायखाय थ' गांनै लाबाय बे गांसेखौ दहाय नायनायखौ नुखादों नोंथांमोना खम दामनि दै लोगोफोर ओमफ्राय आरो नै ला बेयावबो नै नैखौ नाय देखाय बेखौ देखायदो दे नायनोसै एखे कालारनिफ्राम गोजाजोब ओमफ्राय खिन्थु दख'नानिया बेना ब्रेन्डआ बेनोल'खा आरोना खैखान बेनो गोजाजोबखा बेनि दख'नाया गासिबो ओमफ्राय कालाराल'सो आलदा आलदा कालारनि आं बुंबाय दामिखौ लायोबा लादो 4,000सोनि एसे गांसे ओमफ्राय उनाव खम दामिखौ गांसे बायदेरबावनो हागोन होननानै ओमफ्राय बाया मानसियालाय एसे सिप्रा मोजाङानो खिन्थु सिप्रा जानानै मा जानोसै गांनै लाबाय 1500निखौ जिबायना आंहा दा आरो बेजों लोगोसेथ' नों गस्ला लाफागोन बायदिसिना लाफागोन जानाय लोंनायनि बायो मा बायो गोगोम बायबोबाय उफाय गैया 4,000सो बायबोबाय दिनै लोगोफोर खरसायानो जाबोबाय 4,000सो गरेसराव थांदोंमोन हाथायाव ओमफ्राय ओरैनोथ' आब' मोनसेनाव थांनो ओंखारदोंमोन बेयो ओमफ्राय मा नायखो मानसिया मबाइलाव एसे बारा नुबाय नामा दामफोरखौ एसे बारा नुनाय गिबाय बेयो माने एसे बेनाव एसे ब्रेन्डेड थायो नालाय बुस्थुफ्रा एसे दामि दख'ना थायो नालाय ओंखायनो गावहा एसेबां बुरजा खरसा खालामनो गोसो गैया माने मानसिया ओंखायनो बाबाय नामा थाङा होनबाय ओंखाय हामबायसो आंनि थाखायथ' नङा होमबा लोगोफोर ओरैबाबो आं दामि लाजानायखौ लुगैया दा मानो होनबा बे हाबा जाखानाय सासे बुरैया बे सोरबा दामि गाननानै माबा लाब दंबावो जेबो लाब गैला बेयो जेबो लाब गैला बेयो दामि गानबा खारफालां सोरबा गाजा सेंग्राफोरजों लाइन मारिबा दामि दख'ना गाननानै ओंखायनो दोनबाय लोगोफोर जियानो जा लाबोबाय दख'नाया थ' नोंथांमोनहाबो जाय हिन्जावफोर नायदों थ' नोंसोरो बेसेनि दामिनि दख'ना लाखो एसे कमेन्टफ्राव खिथाहरदो आंनालाय खमनिसो दै हिन्जावना एकदम 1500निल'सो होखादां बेजोंनो गाननानै बेरायबाय थाथोंसै मानसिफ्रा ना दाम खमनिसो गांनै 3,000 गांनैजों लोगोफोरनि खमायला लाना फैबाय एसे मिलायनानै ना मा होनो बिमा जाबाय दे थोबाय नोंना बोसोरसेनि थोखाबायबालाय बायथ'नांला फैसा गैला न'खौनो लुबावनांगौ गंसे बेबायदि फैसा खरसा खालामबाय थास्लायलाय बेफोर फैसाजों बारा बाहायबाय थाजाया हाबा जानाय संसार जानाय मानसिया बे गथ' गथायनो होनांगौ मानांगौ बारा खालामबाय थाजाया बे ब्लाउस लाफाबावबाय माबाबाय जाला थरन सेस दे लोगोफोर जियानो जा बाय होन मोननायनि देन्जार खुसि मोननायनि थाखायनो ओरैबा बायबायबो होननो हाया माबो होननो हाया बे रागा जोंनायावनो थाबाय थायो दा मोनदों नालाय खुसिजों बायबायबो होनबाय जेखौ खालामनो बेखौ खालामगोन दा बियो मा होनगोन दा नङाबा न'आवसो थांगोन जागासिनो मानसिया न'आव थांसै आं दख'ना नांला आंनो जाबाय थादोंमोन दा मोनबाय नालाय खुसिया मिनिनायानो जाला देन्जार दे